Good morning लोगोफोर दिनै जों फैदों मन्दिराव आरो महामृत्युंजय मन्दिराव नगावनि नै फेमिलियानो फैदों आरो फरायहोनाययाव हा আমি আহিছো একেলগে ফ্যামিলি महामृत्युंजय मन्दिराव नगावआव लोगोफोर दायो जों बै नुहुरनाय न'आवहा साखि जलायगोन आरो इयावहा ओमफ्राय थिं दुमुरु तिरसुल थायो बेफोरखौ बै नुहुरनाय जायगायावनो खाना नांगौ गोजौआव साखि जलायनो होआ बेनिखायनो जों साखिबो जलायबाय ओमफ्राय दुमुरुखौबो नै फिसालाया जा खानाबाय ओमफ्राय दायो थांसै जों मन्दिराव हाबनोसै जों नै नै बोरमाफ्रा मासे गिदिर गिदिर या नै राकेपरा मन्दिर सायाव दोङो नै इयाव फुजा होखांबाय बिथिं मन्दिर गोजौआव दोङो जों दायो साखि होखांबाय नै फोथाबो लागायबाय फरायदों नै पिसलासे बिथिं अखा रुबाय थिंनिफ्राय ओमफ्राय दायो मन्दिरखौ माखासे गिदिंसै आरो अखा हानानै जि पिसला जाना दोङो नै टाइल्स लगायनो गोजा भितराव साखि जलायनो होआ बै नुहुरनाय मन्दिरा बेयाव जों साखि जलायना फैबाय ओमफ्राय दा नै बे बेवहा खुलुमबाय आरो जोङो बिराद मोजां जायगा फरायखांबाय साखि होखांबाय दायो थांसै न'आव गाहायाव थांसै गोजौआव दङ दायो गोजौनिफ्राय गाहायाव थांसै या घৰত যাওঁ আৰু চাকি দিয়া হ'ল बेयाव हाबनोसै प्रसाद जानो प्रसाद जागोन इनो एकटा इनो बाकलिथ' नाखाय नेকি नै बोरमाफोरा थालिर जानो मारै बारखोलायो এইটো উঠা নাই ডুমৰুটো উঠা তলত পৰিলে গছত কি तिला माझा जॉब पण ऍक्सेप्ट लक्षणला नव्हतं बहिणीच्या एंगेजमेंटला मी नव्हतं मन्दिरनि बाहेराव नै मेरला दखान मा नांगौ मोनजोबखायो बेयावनो नै बिथिं हाबलांनाय जोङो फरायनि बुस्थु सब मोनजोबखायो आरो बेयावनो साखि माबा माबि लाबोबाबो बेयावनो लाजोबनो हायो ओंखायनो मोनजोबखायो लाना थांनो हायो आरो